मावाखै आरो बे गहोनायनि खामानिखौ जोंनि फिसाफोरनो मानो दायथ'? 14 नं चिरां दुवारनि थुक्राझाराव बिपिएफ मावफारि लोगो हमलायनाय लोगोसे राजखान्थि सांग्रांथिनि हाबाफारि बानजायदों। थुक्राझार प्राइमारि कमिटिनि बानजायनायाव मावफारि लोगो हमलायनाय लोगोसे राजखान्थि सांग्रांथिनि हाबाफारि बानजायदों। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव गोग्लैनाय थुक्राझाराव बिटिसि बरगय लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि एमसि एलए जेम्स बसुमतारी, फानिराम ब्रह्म, धनेश्वर गयारि आरो दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरा बाहागो लायो। बिथां खाम्फा बरगयारिया बुङो दि दिनै एबसुआ ट्राइबेल बेलेन्ड एन्ड ब्लकनि रैखाथिनि थाखाय बाइक रेलि खालामनाय मोजां जादों होनना। ट्राइबेल बेलेन्ड ब्लकखौ रैखाथि होनांगौ होननानै जुदि रेडि खालामदोंब्ला जोबोद मोजां जादों। ट्राइबेल बेलेन्ड ब्लक आरो बिटिसिआ जाहैबाय 6 शेड्युल। बेलेन्ड ब्लकनिफ्रायबो आरोबाव रासिन बिनि आयेना गोरासिन। गतिके बिनि रक्षनाबेक्षनखौबो बिथांमोनहा होथों। 6 शेड्युलनि गामि दरसेबो जेन' दाननो हाया बेखौ बिथांमोनहा इनसियर खालामथों। बे 6 शेड्युलनि हायाव आयेनगत भाबै नङाब्ला खुनु धरननि इलिगेल खामानि जाया हानि सायाव बेखौ बिथांमोनहा इनसियर खालामदों। सार एमपि इलेक्सन फैगासिनो बिनि थाखाय माबायदि प्रिपेरेसन केन्डिडेट सोर जागोन मानसिफ्रा सोंगासिनो बिपिएफनिफ्राय सारखौबो बुंना सानदोंफोर माने मानसिफ्रा सोंगासिनो। बिपिएफआ फैगौ पार्लियामेन्टारि इलेक्सनखौ लानानै थाबैनो सिडब्लिउसि मिटिं खालायगोन आरो बेवहायनो माखासे खोथा रायलायगोन जेरावहाय फाइनाल नङाब्लाबो मोनसे इंगित होनाय जागोन रायजो राजानो केन्डिडेटआ सोर जागोन आरो बेखौनो प्रजेक्ट खालामनानै फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सननि थाखाय बिपिएफआ गामि गामि हाबगोन। दासिमबो गुबुन राजनितिक दलजों एलायन्सनि रायलायनाय जायाखै। सम फैगोन डेफिनेटलि जोंजों गोरोबनाय इडिअल'जि आरो पलिसि गोरोबनाय पार्टिफोरजों जोङो डेफिनेटलि एलायन्स खालायगोन। सार आरो मोनसे कुइसन जाखांबाय थायो मानसिफोरनि गेजेराव जे बर'नि मोननै पार्टिनि गेजेराव मिलायोब्ला मोजां जागोन बेनि माबा मोनसे सिन्था खालामदों। इउपिपिएल आरो बिपिएफ आं सानो दिनै इउपिपिएलआ जेरैबायदि बिकृत जाबाय इउपिपिएलआ जेरैबायदि रायजो राजाफोरखौ थगायबाय ठगबाज खालामबाय बे इउपिपिएलजों जिखुनु पार्टिया जुदि थाङो बिनि महरखौबो बिदिसो नुगोन। बिपिएफआ जिहेतु 15 बोसोर बिटिसि सालायनानै आरो बे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो बिटिसि सृष्टि खालामनानै बे ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो रायजो राजाफोरनि जाथि गस्थिनि धर्मालम्बीनि उन्नयननि थाखाय खामानि मावबोदों। कमिटमेन्ट दङ आरो कमिटमेन्ट मथे खामानि मावबोदों। खना खनला ओनसोलाव इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि कमिटमेन्ट दंमोन आरो मावबोदों। एफा मोजां खामानि मावग्रा बे पार्टिया थाबैनो बिना माबा मोनसे साबसिन क्लियार मोनसे लामा नुहुराब्ला इउपिपिएलजों थांनाया बिपिएफनि थाखाय दिनै दिनाव मोजां खामानि नङा। जोङो इउपिपिएल दलजों जाया रायजो राजाफोरखौसो जों बुजायगोन। बिथांमोननि जि सापर्टारफोर दङ बिथांमोनहा अट'मेटिकेलि इउपिपिएल गारनानै बिपिएफआव फैगोन। थारमाने बिपिएफआ माने बिराद मानसि जानो थांगासिनो इउपिपिएलआ जिर' जानो थांगासिनो माने फेरेंगाया नोंनि समस्यायाव इउपिपिएल माने बिपिएफआ जिर' जानो थांगासिनो होनना बुंदोंमोन बेबायदि जामारगोन नामा? बिनि खोथाखौ आं आगोलावबो बुंखांबाय। इलेक्सन फैथोंसै बिपिएफआ जिर' जायो ना इउपिपिएलआ जिर' जायो बेवहाय रायजो राजाफ्रा मालाय